खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिनि कां ब्रह्म रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां मोनसे आरजलाइनि गेजेरजों नोंथाङा हानि बिमुं मोननो हागोन नोंथाङा 3 डिसेम्बरखौ गोसोआव लाखि नंगौ नोंथाङा बसुन्धरा 3.0 खौ थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन 3 डिसेम्बरा जोबथा सान नोंथांनि हाया ट'जि पाट्टानिब्ला नोंथाङा थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा 3 डिसेम्बरनि सिगां बसुन्धरा पर्टेलाव एप्लाइ खालामनो हागोन एक्सनिया ट'जि पाट्टाफोरनि ग्रेटिसनि थाखाय बिखान्थिया सोलिगासिनो दं हानि बिमुं रेबसुंथायनि थाखाय बसुन्धरा 3.0 आव एप्लाइ खालामनो हागोन बसुन्धरा 3.0 आव गोबां सुबुंफ्रा आरजलाइ होदों थारैनो बसुन्धरा 3.0 लाबोनाया मोनसे जोबोद गोरलै बिखान्थि बयनिख्रुइबो गोरलैसिन बिखान्थिखौ बसुन्धरा 3.0 आव लाबोनाय जादों नोंथाङा मोनगु बिखान्थिफोरजों नोंथांनि हाखौ सेवा सेतु पर्टेलावबो खालामनो हागोन बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरजों आरज गाबनांगोन नोंथाङा रेजिस्टार टेबाव थांनांगोन आरो मुं थं मबाइल नाम्बार बायदि होनानै रेजिस्टार खालामनांगोन लोगोसे नोंथांनाव इमेलबो थानांगोन बेफोरखौ होखांनायनि उनावसो रेबथुमनायनि मोनसे पासवार्ड फैगोन आरो नैथियाव नोंथाङा लगइन खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा अनलाइन टेबाव क्लिक खालामनांगोन बेनि उनाव मोनसे फर्म ओंखारगोन नोंथाङा बे फर्मखौ जोबोद सांग्रांथियै आबुं खालामनांगोन आरो नोंथाङा नोंथांनि मावनो हानाय एबा थौजा हानि फोरमानलाइफोरखौ ज' खालामनांगोन बेफोरखौ खालामखांनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव मोनसे मेसेज फैगोन बेनि उनाव नोंथाङा हानि प्रिमियामखौ होनांगोन बे गोरलै बिखान्थिनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि हानि बिमुंखौ मोननो हागोन